खुलुमबाय लोगोफोर, हारिमु चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि सेराव गोग्गो सावस्रिनि बागै भिडिअ लाबोदों, अन्नानै जोबजासे नायलांदो। बयबो सानसे नङा सानसे मालाबाफोर जों बायदि मुवा जानानै एबा लोंनायनि उनाव उदै गाज्रि, खिनाय जानाय एबा गेस्ट्रिक खैफोदआव गोग्लैनो गोनां जायो। नाथाय बेफोरबायदि जेंना जादोंब्लाबो जेबो जिंगासिनो गोनां गैया, मानोना बेयो नेचारेल ह'म रेमेडिज बाहायब्लानो मोजां जायो। एबा मिथिंगायारि जामुं जाबानो एबा बाहायब्लानो मोजां जायो। दै लोंनांगौ। मानसिनि देहायाव दै गैयाब्ला उदै गाज्रि जानायखौ बारासो खामो। बिनिखायनो जोंनि देहायाव दैखौ नांगौ। हिनजावसाफोरा सानसेयाव 2.7 लिटार दै लोंनांगौ आरो हौवासाफ्रा 3.7 लिटार। हाइजेंआबो उदै सानाय खिनायफोरखौ खमायहोयो। हाइजेंखौ साहाजों गलायना लोंनांगौ। नारेंखल बिदैयाव पटासियाम आरो मेगनेसियाम थायो। बि निउट्रियेन्ट्सआ सानायखौ खमायहोयो। गिलास 2 नारेंखल दै 4 एबा 6 घन्टानि गेजेराव लोंबाय थानांगौ, अब्ला बेयो उदै गाज्रि जानायखौ मोजां खालामगोन। पटासियाम आरो मेगनेसियाम थायो। बि निउट्रियेन्ट्सआ सानायखौ खमायहोयो। गिलास 2 नारेंखल दै 4 एबा 6 घन्टानि गेजेराव लोंबाय थानांगौ, अब्ला बेयो उदै गाज्रि जानायखौ मोजां खालामगोन। दै गुदुंजों दुगैनाय नङाबा उदैयाव गुदुं बेसाद लानाय। दै गुदुंजों दुगैनाया उदै गाज्रि जानायखौ खमायहोगोन। गुदुं दैनि हिस्रिखौ दैयाव सोमना 20 मिनिट नङाबा गुसु जायागौमानि दोनब्लाबो बेयो जोंनि थाखाय मोजां जागोन आरो उदै गाज्रि जानायखौ खमायहोगोन। काजि बिदैखौबो दैजों गलायना लोंब्ला उदै गाज्रि जानाया मोजां जागोन। थालिराव भिटामिन B6, पटासियाम आरो फलेट थायो। बेयो सानाय सुनायखौ खमायहोयो। थालिरखौ उदै गाज्रि जायोब्ला जानो नांगौ। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालाम लोगोफोर आरो हारिमु चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।